another LV, that means LV streaming. So LV streaming होथारिया आङो बावबायानो थ' दिनै दान्दिसे होनो होननानै फैबाय थ' LV आव जइन जागोन ना जाया बेखौथ' आंबो मिथिलिया थ' I hope LV आव जइन जागोन मानसिफ्रा जइन जागोन ना जायाखैथ' आं दा डाइरेक्ट बुंनो हाया नङा होमबा थ' थेवब्लाबो welcome to my YouTube channel and welcome to the new LV streaming. मिजिंथिदों LV खौ जोबजासिम नायगोन हाय होनहरदो जोंहा नारुन्स ब्लग्स नरुन ब्लग्स अके हाय हेल' खुलुमबाय वेलकाम टु माय LV स्ट्रिमिं LV खौ हायोब्ला शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुसारो उनथिंजाय माबाया फैगासिनो माबाफोरा मानो हाव हाव मोनगासिनोबा आं मिथिलायलाङालै उन्दुनोसै लुगैयो नामाथाय Thirteen watching. Okay, those who are watching, comment please. तो गासिबो कमेन्ट हरनो थाखाय आं गासिबो कमेन्ट हरनो थाखाय खावलायबाय प्लीज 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 कमेन्ट करो गाइस दासो नुग्रा जाबाय अके आंनि जि फन बे फनावथ' नुखायाखै आं नैबे फन मोनसेयावसो इउज खालामदो जोंहा मादारनि फना बेवहाय आं नायदों है आननोन नाम्बार कल still 8 watching okay बेवहायथ' आंनि फनाव
कमेन्ट नुखायाखै खिन्थु गुबुननियाव नै आं मादारनियाव नायदों ओइ मादारनियाव नै कमेन्टखौ मादारनियाव नुदों आरो ओमफ्राय आंनि फनाव श' जायाखै हेलौ गैया आच्छा ए होनहरदों औ इयाव नायनायावसो नुबाय आङो इयाव नुवा आंनि मबाइलाव नुखायानो तो कमेंट करो दोज हु आर वाचिंग प्लीज दोज हु आर वाचिंग प्लीज कमेन्ट बेलेगनिखौथ' नुयोना दासिम बे समाव रावनिबो कमेन्ट फैयाखै नै मबाइल स्क्रिनाव आंनि जि फन आं जाय मबाइलजों एलबि बाय दं बेहाय रावनिबो कमेन्ट फैयाखै बेलेगखौ नुयो खिन्थु बेलेगाबो कमेन्ट हराखै दा इ मबाइलावबो आं कमेन्ट नुवाखै आरो बेलेगफोरा सोरबा कमेन्ट हरबाथाय नुयो आरो नुनायालाय कमेन्टखौनो हराखैबा बोरै नुनो नङा होमबा रावबो कमेन्ट हरथारला नामा आं भिडिअनि गेजेरजों आपडेटखौनो होफालांखानोसै तो जायफ्रा चेनेलाव गोदान थामहिनबा निउ आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ जि एलबि स्ट्रिमिं होगासिनो दं बे एलबि स्ट्रिमिंखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम गोसो गोथारै गाव सिलाजोबना हो तो आं आपडेटखौनो होफालांखानोसै बेसेबां बरायबावनो नङा होमबा आपडेटखौनो होनानै होलांफाखानोसै आङो बे एलबिनि गेजेरजोंनो तो थाबैनो बिटिआर जायखौ नोंथांमोना मिथिगौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन जाय बिटिआर एकर्डआ
2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन आरो बे एकर्डनि गोरोबथा थामहिनबा दफाफोरा दासिमबो मावफुंजाजोबाखै। बेनिखायनो बेनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनो मिरु एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सारा खावलायदों गोख्रैनो। तो आई होप 2025 आपकामिं बारा दिन गैलियानो 1 वीकसोल'सै। तो बे 1 वीकनि गेजेरावथ' माब्लाबाबो बिटिआर एकर्डखौ बिटिआर एकर्डनि जि क्लजफोर जाय दफाफोर बेखौ मावफुंजोबनो हानाया स्वाभाबिक खोथा नङा। थामहिनबा 1 वीकनि गेजेराव माब्लाबाबो दफा मावफुंजोबनो हाया। 5 yearsआवनो हाया आरो 1 वीकआव माब्रै हानो नङा होमबा? तो नेक्स्ट गभर्नमेन्टआसो माब्रै जायो बेखौसो जों मिजिंथिनांसिगोन आरो। तो खायफाफ्रा बुङो जोंनि जाय बर' हारिनि सिनस्रि एबसु अल बड' स्टुडेन्टस इउनियन, तो बेखौ खायफाफ्रा बुङो आरोना खामानि गैया होननानै। आं बिनि सायाव जेबो बुङा, बिकज आं इनफ्लुयेन्सारल', आं शेयारल'सो खालामो, खामानि दं गैया बेखौ आं बुङो आरोना। तो 1500 कौटि बाजेटखौ होग्रोनो थाखाय खावलायनाय सार आरोबाव एनडिएफबिनो 4000 साख्रिखौ अबे डिपार्टमेन्टआव होनाय जाखो बेनि सायाव बिटिसिनि सिइएम सारनो सोंलु खालामनाय सार अन्नानै प्लिज। आं कमेन्टसो नायदो दै, कमेन्ट लाइभ नायनो हागोन नोंथांमोना, आं कमेन्ट नायगासिनो। आपडेट्सखौ लाबोगोन आं गाबोन, नाथाय आं दिनै आपल'ड होनो हानाय नङा। मानसिफोरनि कमेन्टखौसो नायदों आरो आङो। 1 नाम्बारावनो एक्स एनडिएफबिनिखौ मावग्रोनांगौमोन जिहेतु एनडिएफबिजों गोरोबथा खालामबाय जिहेतु। अके, तो फार्स्ट एजेन्डाया जानांगौमोन बिथांनि मथेब्लाथाय, जाय बिथाङा लिरदों, आं नामबो मेनसन खालामा, बिथांनि मथेब्लाथाय फार्स्ट जोंनि बर' पिटि एकर्ड जाय बिटिआर एकर्ड, तो बेनि जे फार्स्ट एजेन्डाया एनडिएफबिखौ लानानै जानांगौमोन आरो बिथांमोननिब्लाथाय आरो। बिकज एनडिएफआबो मेन एजेन्डा दं बेवहाय, बिकज बिथांमोनहाबो मोनसे रल लादोंमोन नालाय बिटिआर एकर्डनि एग्रिमेन्टआव साइन, थामहिनबा सिगनेटरि बा थामहिनबा साइन खालामनायाव आरो बिथांमोननिफ्रायबो साइन खालामनाय जादोंमोन नालाय। गुड मर्निं दिपेन सार, आई हेव ए कुइसन। नोंथाङा गावनो इउपिपिएलनि, अब्ला गावनो मानो आरो सोरखौ दाबि खालामबाय थादो इमप्लिमेन्ट जानांगौ होनना? बिथाङा कमेन्ट खालामदों दै, आं कमेन्टसो फरायगासिनो। जाय एबसुनि प्रेसिडेन्ट बिथां दिपेन बर' सार, बिथांखौ बुंहरदों आरो। स' बिथाङा राजखान्थिजों रिलेटेड बा रिलेटेड नङा बेखौ आं बुंनो थाङा, बेफोर गावबा गाव पार्सनेल खोथा। आं एसेबां गोथौसिमबो हाबा, आं सोरनिबा पार्सनेल जानानैबो बुङा, बिकज आं गेजेर थामहिनबा मिडिलनि जानानै बुङो, बिकज अलराउन्डार नङा होमबा, आपडेटल'सो होयो नालाय आङो। तो आं आरो फुल जानला मोनला जेनेबा रावखौबो सोंखारिनाय भिडिअ लाबोआ, आरो आंनि बेक्तिगत हिसाबैबो आं लाया, बेक्तिगत हिसाबै लानानै नांलायनांगौनि गोनांथिबो गैया। 5 लाख পয়সা আমার বিজেপি সরকারে দিয়ে দিলে তহতে খাই শেষ করিলে। कमेन्ट लिरनायसो नायगासिनो नोङो। 5 lakhs फैसाखौ जाय आसाम गभर्नमेन्टआ हरबाय होनदों बेवहाय। आसाम गभर्नमेन्ट जागोनानो, बिकज आसामनि सिङाव नालाय, जायखिजाया बिजेपि गभर्नमेन्ट लिरदों बेवहाय, भारतीय जनता पार्टी।
बिजेपि गभर्नमेन्टआ होबाय नोंसोरसो जानानै फोजोबजोब्बाय होननानै बुंदों आरोना बेफोरनि खोथाखौ आं बारा मिथिया बाद दियक कुकुरहाट रन्जन दैमारिয়ে बिटिआरত CAM হয় আহি আছে তহঁতৰ কুকুৰ প্ৰমোদ বড়ো আৰু এপছু কোনো অস্তিত্বই নাথাকিব বিজেপি আহি আছে কুকুৰ UPPL বাপৰে এই डेन्जार कमेन्ट फैयोलै आजिखालि बर'फोरनियावबो एसामिस लेंगुवेजजों लिरदों बेवहाय कमेन्टआव बाद दियक कुकुरहाट होननाय लोगो लोगोनो माने ओइ ज्राब गार सैमाफोर होनदो आरोना आं एक्सप्लेनल' खालामना होबाय दं जायफ्रा नायगासिनो दङ स्टिल दासिम नै आं निउज पर्टेल सिङाव हाबनानै बिथांमोननिफ्राय कमेन्ट पिकआप खालामनानै आं नायदोल' रावनिबो कमेन्ट फैयाखै दे आंनि भिडिअआव आं आपडेट होयो एज ए आपडेटार नालाय स' नोंथांमोना कमेन्ट हर रावनिबो कमेन्ट फैया दासिम बिनिखायनो आं जानला बेफोरखौनो नायलाबायगासिनो आङो एलबिथ' होनो सानदोंमोन नाथाय रावनिबो कमेन्ट फैयासै गभर्नमेन्ट माबा माबिनि सायाव आंहा बुंनो गोनां पावार गैया दै आरो आं बुङाबो बुंनानै मुलाम्फाबो गैयाना नङा होमबा बुंनानै माबा मोनसे मुलाम्फा जानाय मोनबाथाय बुंगौमोन मुलाम्फाखौथ' मुलाम्फा खहानि जेबो बाथ्रा फैया फैनायालाय हारिनि बाथ्रा सानोब्लाथाय नाथाय बे समाव आं बबेबा मोनसेजों सापर्ट होनानै बबेबा मोनसेखौ एगेन्स्ट खालामना लानायनि गोनांथियानो फैया आंनि साननायाव आरोखि बिकज दा आं स्टुडेन्टसो नालाय पलिटिकेलनि भिडिअसफोर आपल'ड खालामनो हाया हायो इबायदु आं जेब्ला मावो अब्ला हायो नाथाय आं पार्सनेलि लाया बेफोरखौ बिकज आं एसे आपडेटार आपडेटल' होगोन आं आपडेटल' होलांबाय थागोन आरो आपडेट होनायाबो स्टप जागोन जेब्ला मनिटाइज अन जागोन अब्ला थ' आंनो वाट्स टाइमनि गोनांथि जाना दंथ'यो बेनिखायनो आङो आपडेट भिडिअस होगासिनो दङ भिउस फैनाय फैया बे उननि खोथा नाथाय आपडेटखौ होनानै आं मोजां मोनदों आरो ब्लग्सखौ जों सिनायै मानसिनि ब्लग्सखौ एसेबां माने नायनो नागिरा बेनिखायनो थ' आरो लोगोसे खृष्टान धोरोमारि दंना जोंनि बर'फ्राबो दं आं बर'निनो बुंसै फैगासिनो दङ मेरि ख्रिस्टमास 25 डिसेम्बराव थ' एडभान्स हेपि मेरि ख्रिस्टमास टु अल दोज हु आर ख्रिस्टियान BKWSनि गामि सोसननाय आरो बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम माबोरै लांनो हायो बेनि सायाव जों खामानि मावगासिनो दङ थ' बे बाथ्राखौ बुंदोंनो बिथां मनरन्जन बसुमतारी नै नायनो हागोन मनरन्जन बसुमतारी बिथां सारा बुंदों जाहैबाय बेवहाय मा फैयो आं बेखौ मिथिया थ' बड'लेण्ड बुब्लि जाय निउज पर्टेल बेखौ कुइसन खालामदों बोरो गोजोन गोरोबथाया होननानै थ' बड'लेण्ड बुब्लियाथ' गोरोबथा खालामाखै नङा होमबा बिदिबो जायो खोथाया फैयोबाथाय
आं पलिटिकेलनि मेनसन खालामा दै पलिटिकेल कमेन्ट्सफोर फैयो नालाय पलिटिकेलि आं पलिटिकेलनिखौ रिप्लाइबो होआ प्लिज you don't read the news you don't know how to read properly the bodo अके कमेन्ट फैला नामा रावनिबोलाय हारसिं गोब्रामबाय थानो बरिं नाङो ना कमेन्ट फैयाबा बरिं नाङोथ' ओके गाइस एमबि जोबलाय लांबाय रावनिबो कमेन्ट फैया एमबि गैखायामोन आङो ओरैनो हटस्पट सोलाबाय आंबा गगा मोनना दंलै गाइस थ' कमेन्ट खालाम गासैबो कमेन्ट आं कमेन्ट नेगासिनो दहायनिफ्राय कमेन्ट गैया रावनिबो साला नै दासिम कमेन्टआनो गैया नै कमेन्ट जमबाय दं आङो रावबो कमेन्ट हरोना नोंसोर साला हटस्पटसो लानांगौ बाध्य जाबाय आङो एमबि गैला नालाय आंना कमेन्ट वाइट खालामबायलां कमेन्ट फैगोन ना फैयाथाय रायज्लायनो लुबैनानै फैया रावबो बाबो मोनथारो आङो बिदिबो प्रम'सन भिडिअ लाबोनोसै आं बिदिब्ला ना होमबाना भिउसआ फैनो हागौ प्रम'सनबाथाय अके 25 मिनिट्स खालामथारनोसै बेखौ ओमफ्राय प्रम'सन भिडिअ बानायनोसै आं कमप्लिट खालामनोसै 25 मिनिट्स लेफ्ट come first तो कमेंट करो गाइस सब लोग कमेंट करो मुझे कमेंट की बहुत जरूरी है कमेंट ही नहीं आती तो कैसे चलेगा ओके सी यू सुन नेक्स्ट टाइम मिलेगा तो 30 मिनिट्स खालामथारनोसै आङो बिकज आं एसे प्रब्लेम्स जागोन बायदि मोनदों बिकज दानि एमबि जोबनायाव हेरफेर जाबायना
Ôi này नुखायोलै बेथो कमेन्ट नायगासिनो दंब्रा आंनो हा कमेन्ट नायगासिनो दं आङो कमेन्ट गैया रावनिबो कमेन्ट हरगौ हरगौआ सानगासिनो मानसिया कमेन्टआनो हरा मानसि जाखो कमेन्ट हरदो कमेन्ट क्या करेगा यार कुछ समझ में ही नहीं आ रहा है आंनि भइसखौनो खोनासंफैबाय थानोसैलै मदारेट बानायनो मोनाखै रिपर्टसो Okay, दोनबायलै आं एलभिया दोनथ'नोसै Those who are still watching up to end, thank you very much. Thank you for watching and bye bye. See you soon.